बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। बाक्सानि जफादंआव सानबानि मेहेरगोनां हाबाफारिजों जफादं आन्सलिक माइनाव फोरबो खुंनो साखाफारा। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय माइनाव मेला फोथार जफादं आन्सलिक माइनाव मेला फोरबो खुंफुं आफादा 51थि माइनाव फोरबोखौ खुंनो थागथियारि जाबाय। फैगौ 26 नभेम्बरनिफ्राय 30 नभेम्बरसिम सानबानि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनो लाहार फाहार खालामनाया थाद'नाय गैयै सोलिगासिनो दङ। खुंफुं जानो गोनां बे माइनाव मेला फोरबोआव हाबाफारि बायदियै गिबि सानाव माइनाव मेला लांगोनाखौ बेखेवफैगोन बिटिसिनि मावफुं सोद्रोमा आगस्टास टिग्गाया। बेबादिनो हाबाफारि बायदियै माइनाव मेला फोरबोजों लोब्बा लाखिनानै मोसानाय बादायलायनाय, खेराइ मोसानाय, आलांगा सावथुन दिन्थिफुंनाय, मीना बाजारफोर थागोन होननानैबो आफादगिरि अजित दैमारिया फोरमायो। मख'नो गोनांदि 30 नभेम्बर एबा जोबथा सानखालि बर'नि सासे जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरि एलिसा बर'आ बाहागो लानानै मेथाइ रोजाबफैगोन होननानैबो बानजाय आफादा फोरमायथिदों। खौरांगिरि नोंथांमोननिसिम साबायखर बावहरग्रोबाय। नैबेखौ फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदोंदि जोङो जफादं माइनाव मेला फोरबो फालिथाय आफाद हिसाबै दिनैसिम जोंनि बे फोरबो मेलाखौ 51थि बाराव खुंनो थांगासिनो दङ। बे 51थि बार माइनाव मेला फोरबोआ फैगौ 26 नभेम्बरनिफ्राय 30 नभेम्बरसिम सानबानि हाबाफारिजों बायदिसिना रंगिना संगिना रिंगु दामसा लोगोसेनो गोबां माने नायजाब खुला नायजाब लोगोसे खेराइ बायदि मैया माने हारिमु आफादनि रिंगु दामसाफोरजों गोगोमै खुंनो थांगासिनो दङ। बेयाव मिनि मीना बाजार चिलड्रेनफोरनि थाखाय बेबो थागोन आरो जोंनि फुजा खलयाव हाबफैनाय लोगो लोगोनो बायदिसिना मिनि पार्क बेफोरबायदि नुना मोनगोन। आरो सेथि दिन 26/11/2025 बुधबार खालि जोङो जोंनि जाखांफुनाय देंखोगिरि जेलसिं बर' बिथांखौ जोङो हांख्रायनानै लिंना लाबोदों आरो 30/11/2025 अर्थात जोबथि सानखालि बर'नि मुंदांखा देंखोगिरि एलिसा बर'खौ जोङो अखा थंब्लेट हारिमु मोनाबिलिनि थाखाय लिंना लाबोनाय जादों। बेयाव हारिमु बादायलायनाय थागोन। बेयाव गेजेरावनो जोङो 3थि आरो 4थि सानाव मोननै सेक्सननि मोसानाय बादायलायनाय थागोन। डान्स कम्पिटिसन आन्डार 12 आरो आन्डार 18नि मोसागिरिफोरनि। रायजो राजाफोरखौ बेखौनो आं खावलायहरनो मोननानै गोजोननाय मोनदोंदि गुबुन बोसोरफोरनि बायदि जिहेथु जों देग्लायबो गाजा गोमजायै खुंफुंनो लादों, बेनिखायनो बयबो रायजो राजाफोरा जेन लोब लोब फैनानै जोंखौ अनसायनाय होफैगोन बेखौ आंनि माने माइनाव मेला आफादनिफ्राय आंनिफ्राय माने हांख्रायनाय थाहरबाय आरो। सिकिउरिटिनि बेलायाव माबायदि? सिकिउरिटिनि बेलायाव जों प्रखाखनफोरखौ पारमिसन इटिमिटि लानाय जाखाबाय। माने जोंहा निजा जिहेथु बियो जोंनि माइनाव मेला आफादनिनो यार्डखा नालाय जोंनि एसपि डिसि बिथांमोनहा बुंदों निजा जायगा नोंसोर माने जेबो प्रब्लेम गैयाजासे होनो हागोन, बेखौ सिकिउरिटि हरनाय जादों आरो।